खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बर्मानि पायनियार एकाडेमिया आर्ट्स आरो बिगियान मोन्नैबो स्ट्रीमाव मोजां फिथाइ मोननो हादों। गुवाहाटीनि चन्द्रपुराव सानै लाइमोन गोमादों। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव सासे कयदिया हरखाबै जिउ गोमादों। गीतानगर गोजौ फरायसालियाव सासे ई-रिक्शा ड्राइभारनि गोथै देहा मोनदों। मणिपुराव सासे BSF जवाननि जिउ खहा आरो सानै आसाम राइफल जवान जोखोम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बर्मानि पायनियार एकाडेमिया देग्लाय 2023 मायथाइनि HS आनजादाव आर्ट्स आयदायाव 100 जौखोन्दो आरो गोनोखो आयदायाव 99.20 जौखोन्दो उथ्रिसारदों। बाक्सा जिल्लानि बर्मायाव थानाय पायनियार एकाडेमि बर्मायाव गोनोखो आरो आर्ट्स आयदा लानानै HS आनजाद लिरगिरि फरायसाफ्रा देग्लाय बोसोरनि फोसावजानाय HS आनजादनि फिथाइयाव आर्ट्स आयदायाव 100 जौखोन्दो आरो गोनोखो आयदायाव 99.20 जौखोन्दो उथ्रिसार जानो हायो। बेनि गेजेरावनो सनिया बसुमतारिया आर्ट्स आयदायाव फरायनानै 89 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों आरो जेनिफार बसुमतारिया 87.8 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। पायनियार एकाडेमि बर्मानिफ्राय गोनोखो आयदायाव 126 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। बेनिनो 4 साया स्टार्ट, 82 साया सेथि मासि, 42 साया नैथि मासि, सासेया थामथि मासि लानानै उथ्रिसारनो हायो आरो आर्ट्स आयदायाव 93 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। बेनिनो सा 9 स्टार्ट, 44 साया सेथि मासि, सा 32 नैथि मासि आरो 14 साया थामथि मासि लानानै उथ्रिसार जानो हायो। पायनियार एकाडेमि बर्मायाव बे खेबनि आनजादाव जेरैबायदि आसा खालामदोंमोन बे थांखिसिम मोनहैयाखैब्लाबो जाखिनि जौखोन्दोआव उथ्रिनो हाबाय बेखिनियानो बे बोसोरनि थाखाय थोजासे जाबाय होननानै फोरमायदों गोरायुं ब्रिसा बसुमतारिया। लोगोसे पायनियार एकाडेमि बर्मायाव आलादायै JEE आरो नेट आनजादनि थाखाय आलादायै फोरोंथाय होनाय जायो आरो फरायसाफोरनि जौगानायनि थाखाय बायदि बिथिंनिफ्राय फोरोंथाय होनायजों लोगोसे खामानि मावगासिनो दङ होननानै फोरमायबावो। गुवाहाटी नोगोरमानि चन्द्रपुर ओनसोलाव बुरलुंबुथुर दैमानि रुगुङाव बेरायहैनाय सानै लाइमोना मंगलबारखालि बेलासियाव गोमादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गासै 6 लाइमोना मंगलबारनि बेलासियाव बुरलुंबुथुर दैमा रुगुङाव बेरायहैदोंमोन। नाथाय बे समावनो बिसोरनि गेजेराव सानै लाइमोना हरखाबै बुरलुंबुथुर दैमानि बिखायाव गोमालाङो। उननि समाव लोगोफोरा रिभार पुलिसनो खौरां होनायाव पुलिस खुंथाया STRF जवाननि जोहै नागिरनायनि राहा लाबाय होननानै मिथिहोदों। दिसपुर थानानि मोनसे केसआव जोबथेसालियाव जोबजानाय समर बिश्वास मुंनि सासे कयदिया गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव लोमजानानै हरखाबै जिउ गोमादों। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनि खुंथाया मिथिहोनाय बायदिब्ला समर बिश्वासखौ सिगाङाव जोबथेसालियाव देहानि फाहामथाय होग्रोदोंमोन। नाथाय उनाव गुवाहाटी मेडिकेल कलेजाव लांदोंमोनब्लाबो कयदी समर बिश्वासआ रुंसारि जायो। गुवाहाटी नोगोरमानि गीतानगर गोजौ फरायसालिनि केम्पासाव सासे ई-रिक्शा ड्राइभारनि गोथै सह मोनदों। थैनाय सुबुंनि मुंखौ मिन्टु कलिता होनानै सिनायथि होदों।
सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मिन्टु कलितानि गोदोनायाव दिरुं खानाय दङमोन आरो बे गोथै सहखौ फरायसालिनि सासे आइजो फोरोंगिरिया नुसनदोंमोन। बेनि उनाव गीतानगर थानायाव खौरां हरनायाव पुलिसा फैनानै गोथै सहखौ बोखांफैयो। मणिपुरनि दाब दाब जायगायाव रैखाथि हान्जाया अपारेशन खालामनानै थांनाय 24 घन्टायाव सासे BSF जवाननि जिउ खहा जादों आरो बेनि अनगायैबो फिनजाथाय महरै सानै आसाम राइफल्स जवाननि जोखोम जादों। BSF जवानखौ हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो नाथाय जिउ रैखा खालामनो हायाखै। गुबुन फारसेथिं आसाम राइफल्सनि जोखोम जानाय सानै जवाना हस्पिटालाव गोब्राब हालोदाव दङ। कुकी थिउरियाजों मोगा-मोगि इनकाउन्टार जानायाव बे जाथाया जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मणिपुरनि सकनु आरो सिरु ओनसोलाव आथिखालनि थासारिया जोबोद गाज्रि। मख'नो गोनांदि आर्मिनि चिफ अफ डिफेन्स स्टाफ एबा CDS अनिल चौहानआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोन दि आथिखालाव मणिपुरनि हारियारि दाङाबाजनि बे दुंहाव थासारिया सुग्लायनो सम नांबावगोन। मानो होनोब्ला मणिपुर सरकारा कुकीफोरखौ हाजोनिफ्राय होखारनायाव थासारिया बांसिन गाज्रिसिन जादों। मख'नो गोनांदि मणिपुराव थांनाय 3 मेनिफ्रायनो 34 सानसिमहालागै इन्टारनेटनि खाबुखौ बन्द खालामनाय जादों। बे हारियारि दाङाबाजियाव दासिमाव 100निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो गोबां सम्पति खहा जालांबाय। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।